उदालगुरि जिल्लानि जिहेतु जोंमा ब्रह्म मन्दिरखौ दिनै लुफुंनो हानानै बेखेवबायबो बे समाव रायजो राजाफोरनिसिम मा फोरमायनो सानो नोंथांनि दैदेननायाव जिहेतु उदालगुरिनि सिमाङा जाफुंबाय। दिनैनि बे आफा चेनेलनि गेजेरजों आङो जाफुंनाय जोंनि उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम मन्दिर लुफुंनानै जाफुंनायनि बेलायाव आङो गिबियावनो जायफोर आइ आफामोना दिनै बे मन्दिरनि मुंथियै लुफुंनायनि मुंथियै गोसो गोथारै अनसुंथाइ हरनानै जोंखौ हेफाजाब होबाय बै आफामोननिसिम आङो रोजा रोजा जिल्ला आफादनि जानानै साबायखर बावग्रोबाय। दा बेनि उनाव आं बेखौनो आइ आफामोननि सिगाङाव खावलायनो सानदों मेसेज होनो सानदों जे जोंहा दिनै मन्दिरा लुफुंबाय होननानै बेवहायनो जोंनि खामानिया जोबनानै थाङाखै। मानोना जोंनो गोबां रोखोमनि जेनेबा जिरायसालिफोर नांगौ, जेरैहाय मोनसे गिदिर जोंनो हल नांगौ मिथिं दावथिं खालामनो थाखाय, आरो गुबुन गुबुन जिल्लाफोरनिफ्राय बा जोंनि मिरु आफादनि गाहाय गुरु आलासिफोर फैयोबा जों बेखौ गुबुन न'खराव दोननायखौ जोङो जिल्ला आफादा बारा सुखुवाखै। मानोना गुबुन न'खराव दोनहैयोबा उसुबिदानि मोगा मोगि जानो गोनां जायो। बेवहाय आङो जोंहा मावनो गोनां गोबां हाबाफारि दंबाय होननानै आं सानो, आरो इयुनाव जाहाथे जोंखौ बेफोरबायदि खामानि मावलांनायाव जिल्ला आफादनि सिङाव थानाय गासैबो दखरफ्रा मदद होलांगोन होननानै आं सानो। आरो आं बे समाव जिहेतु नोंथांमोननि जिहेतु जिउ आत्माखौ गोजोन होनो थाखाय मन्दिर गंसे लुफुंबाय, आरो बे समाव नोंथांमोननि जिहेतु धोरोम आफादा गोबां बिथिङाव हयथ' दानि दिनाव लाइमोनफ्रा धोरोमखौ एंगारनानै गोबां बिथिंजों लोंनाय जानाय ड्राग्सनि सायाव बहुद एफेक्ट जाबाय। बेफोरनि थाखाय बे ब्रह्म धोरोम आफादा मा थांखि लादों नोंथांमोननि जिल्लानिया? बेवहाय जोङो उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादजों जोङो जथायै खामानि मावबोबाय थादों। आरो जों सानो दिनै जों नुदों जे गामि आफादफोरनि जौगालायफोराव एबा मन्दिरफोराव जोंनि नोजोराव गोग्लैदों जेनेबा लाइमोनफोरनि अनगायैबो बुंनो थाङोब्ला आफामोननि बेलायाव धोरोम सिबिनो थांनायखौ जोङो गोबां नुनो मोनाखै। आरो बेवहाय जोङो गारजेनफ्रानो जुदि बिदि जायोबा धोरोमाव सिबिनायफोरखौ आग्रुनुवा भाबै आवगायबोनानै दिन्थिलाङाब्ला इयुननि जोलै जोंनि लाइमोनफ्रा निस्सय गाज्रि लामाथिं आवगायलांगोन होननानै आं सानो। आरो बे खारनखौ आं बेखौनो सानदों जे जोंनि गिदिर गोलाव जायफोर गारजेन बिसोरो माने गिबि थांनानै मन्दिरफ्राव नुजाथि हैया, जायनि खारनाव दिनै लाइमोनफ्रा धोरोमखौ नागारलांदों। आरो धोरोमखौ नागारलांनायनि बेलायाव मा जादों, दिनै गाबोन जानाय लोंनाय पिकनिक जानाय बायदिसिना ड्राग्स जानाय जौ लोंनाय बेफोराव मग्न जादों, आरो जानो नाङै जाथायफ्रा दिनै गाबोन जाफ्लायबाय थानायखौ जोङो नुनो मोन्दों। आरो बे जाथायफोरनिफ्राय बा बेबायदिफोरनिफ्राय होबथानो थाखाय नोंथांमोना मा थांखि लागोन होनना सानो? जोङो बेवहाय जोंनि आफादारि हिसाबै जोङो मेल मिथिं खालामनायाव आनसलिक लेभेलाव गामि लेभेलाव माबायोब्ला जों जथेस्थ' जोङो बुंबोयो जाहाथे बेफोरनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो बेफोरखौ नागारनांगौ। बेफोरो समाजखौ आरो गावखौ मोजाङै लाखिनाय आरो जौगानायाव जोबोद हेंथा होयो। आरो जों बेखौ दिनै आफादनि गेजेरजोंबो जोङो गामिफोराव फोसावहरदों जे बे निसा बुस्थुखौ होबथानांगौ, गामि आफादफ्रा होबथानांगौ आरो बाहायनायखौ गारनांगौ होननानै जोङो माबादों। आरो गिबि बिनि जोङो दिन्थि हिसाबै बुंनो हायो जे सारादुफोर खुंनाय, हाबा बिया खुंनाय बेफोराव जोङो खम जानायफोरखौ एसे एनै नुनो मोनबोदों। दिनै जिहेतु मन्दिर बेखेवनाय हाबाफारियाव आलासि महरै सोर बिथाङा बाहागो लाफैनाय? दिनैहाय जोङो मोनसे गोजोनथाव रादाब आरो आं जोबोद बरायदों। जोङो आसा खालामनाय बायदि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आफाया दिनै जोंनि गेजेराव नुजाथिफैनानै खावलायनाय लेखा जोंनि बेसेबांबा मन्दिर लुफुंनानै बेखेवहोनो होननानै आसा खालामबाय थानाय बे आफाया फैना दिनै बेखेवना होफैबाय। बिनि थाखाय आङो आफानिसिम जिल्ला आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय।